Hai Lwgwpwr Kulumbai, gaswinisimbw आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव गोदान भिडिअ बरायहरनाय थाबाय। दा आङो इटिमाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर फैसाफोरखौनो लोगोफोर होनबा थौबाय थादों आंजों लोगोसे बास स्टेन्डसिम। सान्दुङानो गैया दिनै लोगोफोर एसे दङ मोदानब्रबनो। थौदो थांबाय थानोसै बास स्टेन्डसिम। कापुरानोसैमोन नैबे जायगा दै लोमजोबो नै फुरा गिसि गोजाजोब लामाखौनो हगारलाया नालाय नै बाङालिफ्रा लामासिम वाल होयो। नायदो ओमफ्राय दैया माबायदि थाजोबो बेयाव खालि बे ससेयावल' जोंथिं थाया बाङालिफोर जिबायदि। 10 फुटानो नङा खोमा बे लामाया खमबावसोदां। खुनुरुखुम गारि हाबजायो आरो कार हाबजायो खुनुरुखुम ट्रेक्टरबो हाबजायो बलेर' ट्रेक्टर इसोर हाबजाजोबो आरोना। होनबाबो मानि आरो गुवार नांबावगौ नै लामासिम होनानै लाखायो वालखौनो अब्ला लामाया फुवार जाबावनो दालाय। एसे इटिमा बन्द'ना खुला मोनबाय फैसाखौनो लाना फैबाय आरोना लोगोफोर। सान्दुं एसे दुंहांबाय लोगोफोर नै थौदो न'आव थांग्रोसै होनबा लोगोफोर। फैसाखौथ' मोनबाय नानिखौबो लायनो टाइम जासिगोन। आं थांला आरो हासबेन्डआ थांथोंसै बाबाय आं थांनो। न' सफैलायबाय आरोना लोगोफोर। आइ कालु केसा मिटार साला बिसोरो दाउसा फिसा खावनानै जायो। आसोला गेटआवनो उन्दुग्रांलायनानै गेटखौनो बोरैबा खालामलायबाय। रेक्सु बोरो बो रेक्साबो बो रेक्सु बा बाय रेक्सु बाय रेक्सु बाय। अ रेक्सा बोरो बा थाव थै जाम्बाथ' इलाय बेना गाखोनानै मैला खालामजोबसिनो दा आंखौ दलुखौनो थाया बेना रेक्सु। A few moments later. स्कुलनिफ्राय फैनानै ओंखाम जाखांबाय आरोना। ओंखाम जाखांनानै नुवाखै सानैजों माबायदि गेलेदों फुरा माबा आरोना। भिडिअखौ लाखुमादोंसोमोन आं नुवाखैमोन आरोना बिसोरो उनावसो मिन्थियो। नायलांबाय थादों लोगोफोर बिसोरनि दावरावखौहाय। मानो गाखो फुथुलाखौ मानो गाखो? अख्लाब जाबासो ओरै सिख'हां जागासिनो दं सासेहा। दा लाना खारजागोन नोङो दा ओरैजों फुथुलाखौ लाना खारजागोन दा नोंहासो
दा लोगो जाजानाय नङा नोङो होयिया लोगो जाजानाय नङा दा आगैजों नै मालाय सयतानफ्रा मालाय गारलायलाय जोंना रेक्सआ मालाय सियाराव जिरायनो ना वाव बरिया नुदों माथो आरो आबौबौसो नुदों माथो जिरायनाय आबौ हंला वाव 2,000 years later. मैथा मैथा फिथाइ बिलाइबो एफा एनै ओमफ्राय नाजों संसै ना संना लागोसै र' सुनानै लाजोब्बाय नै लोगोफोर रेडि आरो ना बेखौबो आरो नैबेखौबो नाजों मैथाजों संसै थावा दुंबाय नै ना होनानै लानोसै नाखौ एवनानै लागोसै लोगोफोर बिनिफ्राय मैथाजों संसै एसे एवथ्रमनानै लागोन आरो ना बांद्रायबो माबाया नङाबा थावा बांद्राय एवथारबा एवथ्रमनानै लाबाय बिनिफ्राय आं एबार मैथाखौ होनसै मैथा मैथाखौ होबाय मैथा दै होनानै लाबाय नै लोगोफोर नाखौबो होबाय ओमफ्राय गोदौथोंसै आरो ना बे साराया मावबाय थायो आरो ना मोजाङै जिराया नै लोगोफोर आंना मैथा नाया रेडि जाबाय दै खांनांसिगोन जासिगोन गोथाव जाखादों गोथाव जानोसै मैथा ना जाग्रोसै होनबा लोगोफोर 1 hour later. खुरना होबा माबायदि उन्दुलायो हंलाबायदाया दे दोनदो दे लोखि दे गुड बय दे दोनदो दे एन्जर गाबदों खदा होनदों एन्जर गाबबाथाय उन्दुनायानो फारला फाथा थैबाबो सिखांफिनलाय लायगोन दा दुफुं दाफांनो दे दोनदो दे आंबो दुनोसै